बेथ' सासे भारा लाजानाय मानसिसो हाग्रामा सारजों आरो बुंनो थाङोबा बिथाङा बिपिएफआव जेबो मेम्बारशिप गैया प्राइमारियावनो हक ब्लकआवनो हक बा सेन्ट्रेलावनो हक बे सासे भारा लाथ'जानाय मानसिसो बिक्रम दैमारिया दिनैनि समाव आरो मा बुंबावनो लुगैयो नोंथाङा बिक्रम दैमारिखौ मा बुंबावनो बेखौथ' आंसो फेमास खालामनाय बायदि जादों खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनैबो आं नोंसोरजों सावरायनो थाखाय माखासे भिडिअ लानानै फैबावबाय हयथ' नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय अब्लाबो आंनि इउट्युब चेनेलावहाय आं बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय बेजों लोगोसे आंनि गोसोनि साननायफोरखौ नोंसोरजोंहाय शेयार खालामनो थाखायसो आं भिडिअखौ लानानै फैनाय जादों रायजोफोर सोर मोजां सोर गाज्रि बबे सरकारा मोजां बबे सरकारा गाज्रि बेखौ जों बयबो सायख'नानै मोनगासिनो दङ आरो जोंनि बर'नि पावारा बबे लामाजों थांनो आगान सुरगासिनो दङ बेखौबो जों नुगासिनो दङ स' अब्ला फै जों गिबियावहाय सावरायनोसै नैबे भिडिअनि सायावहाय दिलीप शइकिया बिथाङा जोंनि बर' हारिखौहाय थेर बेथेर खालामनो सेस्था खालामगासिनो दङ बिजेपि पार्टिनिफ्राय नाथाय इउपिपिएल पार्टिखौहाय बिपिएफ पार्टिनिया बुङो इउपिपिएल पार्टियानो बिजेपि पार्टिखौहाय सापर्ट खालामदों होननानैहाय नाथाय आंनि आन्दाजावहायब्ला इउपिपिएल पार्टिया सिगांबो हारसिं गेलेदों आरो दाबो हारसिङैनो गेलेगोन बेनिखायनो जोङो रिजनेल पार्टिखौहाय भट हो नेशनेल पार्टिखौहाय जोङो माब्लाबाबो सापर्ट दा खालाम दिलीप शइकिया जेरैबायदि बुंदों बिनि हाइकमान्डआबो बे एखे बाथ्राखौनो सानदों जानो हागौ हयथ' नोंथांमोना सानदोंसो जानो हागौ जोङो बिजेपिनो होयोब्ला जोबोद मोजां जागोन होननानै नाथाय बिजेपि पार्टिया जुदि जोंनि बर' हारिनि काउन्सिलखौहाय बिथांमोना जुदि गावसिनि आथिङाव लाबोनो हायोब्ला अब्ला जोंनि बर' हारिया जोबोद सहायनांगोन बेखौ जों सिन्था खालामनाया मोजांखा रायजो राजा नोंथांमोन दानिया फै जों खोनासंनोसै दिलीप शइकिया बिथाङा मा बाथ्रा बुंदों आरो ओरै जोंनि इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारा मा बुंदों नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै ला যে ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক এটা বিষয় আৰু 6 শিডিউল এটা বিষয় দুটা একেলগে চলিব নোৱাৰে হয় 6 শিডিউল হ'ব নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক হ'ব 6 শিডিউলো পাব ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকো পাব এই দুটা বিষয় মই ভাবে এইটো সাংবিধানিকভাৱে কিমান ইয়াত মানে এডভান্টেজ আছে মই নাজানো কিন্তু এই বিষয়টো ভৱিষ্যতৰ দিনত বিজেপি চৰকাৰ বা আমাৰ চৰকাৰে এই বিষয়টো নিশ্চয় চিন্তা কৰিব লাগিব কাৰণ খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ য'তে ত'তে কাৰ্বি আংলঙতো যাব পাৰিব বিটিআৰতো আহিব পাৰিব বড়ো মানুহে জনজাতীয় মানুহে অন্য মানুহে বিটিআৰৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে পাৰে নহয় ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে তো বিটিআৰত নোৱাৰাৰ কাৰণ নাই ঠিক আছে নিয়ম এটা আছে কাৰণ যিহেতু লেণ্ড ছাবজেক্টটো 6 শিডিউল এৰিয়াৰ প্ৰশাসনৰ এটা বিষয় গতিকে 6 শিডিউল এৰিয়াৰ যিটো লেণ্ড ছাবজেক্ট সেইটো তেওঁলোকে চম্ভালিব কিন্তু যিটো ছাবজেক্ট ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ বা চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ লেণ্ড ইজ এ ষ্টেট ছাবজেক্ট 6 শিডিউল কাৰণে এইটো তেওঁলোকৰ অধিকাৰৰ বিষয় আছে গতিকে দুখন চৰকাৰৰ দুখন আইন এটা অঞ্চলত প্ৰযোজ্য হ'ব নোৱাৰে এটা আইন এখনে আইন হ'ব দুখন আইনটো হ'ব নোৱাৰে গতিকে এখন আইন হ'ব যিখন আইনত খিলঞ্জীয়া মানুহ সুৰক্ষিত হৈ থাকিব বড়ো মানুহ সুৰক্ষিত হ'ব ৰাভা মানুহ সুৰক্ষিত হ'ব গোৰ্খাও সুৰক্ষিত হ'ব আৰু চৰণীয়া কছাৰীও সুৰক্ষিত হ'ব অসমীয়া বাকীসকলো সুৰক্ষিত হ'ব সকলো সুৰক্ষিত হৈ থকা এখন খিলঞ্জীয়াৰ হিতৰ স্বাৰ্থত এখন আইন আমি সকলো অঞ্চলতে সমানে প্ৰযোজ্য হোৱাটো বিচাৰিছোঁ ইয়াৰ কাৰণে মই এইটো ইলেকশ্যনত আমাৰ দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াই কোৱা কাৰণে এনচাৰ দিব লাগে বুলি মই এইটো ক'ব বিচৰা নাই যে 6 শিডিউল আইন আছে বেল এণ্ড ব্লকটো চেপ্টাৰ 10ৰ আইন আছে এইবিলাক আইন আগৰ পৰাই আছে এইটো আপোনালোকেও বুজিব চেষ্টা কৰক অসমত বসবাস কৰা সব মানুহে বুজিব লাগিব কাৰণ চেপ্টাৰ 10টো কি 1886 লেণ্ড ৰেভিনিউ ৰেগুলেশ্যন এক্ট চেপ্টাৰ 10টো কি আৰু 6 শিডিউলটো কি ভাৰতৰ আইনত মানে ফাৰ্ষ্ট শিডিউলৰ পৰা 6, 7, 8, 9 যি শিডিউল আছে সেইটো সবেই জানিব লাগে ভাৰতৰ সংবিধানটো যিটো জানিব লাগে এতিয়া যোৱাকালি দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াই কোৱাৰ কাৰণে সবেই আজি সুধিব বিচাৰিছে 6 শিডিউল কি 6 শিডিউল কি এতিয়া 6 শিডিউলটো সবেই জানক আন্দোলন কৰি পেলাই 6 শিডিউল হ'ল 6 শিডিউলটো কি এইটো সবেই জানাটো দৰকাৰ আছে মই পিছত ক'ম আপোনালোকক
नंगौ जों बयबो खोनाखाबाय दिलीप सयकियानि बुंनाय आरो UPPL नि CM प्रमद बर' सारनि बुंनाय। प्रमद बर' सारा जेब्लायबो आयेन मथे फल' खालामग्रा सासे दैदेनगिरि जानानै जोंनि बर'नि गेजेरावहाय सोलिगासिनो दङ। नाथाय दिलीप सयकिया बायदि सासे एमपिआ बर' हारिखौहाय डिस्ट्रय खालामनो प्लान पलिसि खालामगासिनो दङ। बेखायनो आं सिदा खोथा बुंबाय थादों सिगांनिफ्रायनो जोङो नेशनेल पार्टिखौहाय माब्लाबाबो सापर्ट दा खालाम। मानोना नेशनेल पार्टिहा बिसोरनि भटार्सआनो एभेलेबेलखा आरो बिसोरो मोनसे फिसा काउन्सिलखौहाय बिसोरो मदद होनांगौआ बिसोरनि दायित्वखा। बिसोरो जेरैब्लाबो मदद होनांखागौ। बेनिखायनो जों बिसोरखौ देरहाहोनोल'सो नाङा। देरहाहोयोब्लासो जोंनि बर'नि जे काउन्सिल आरो बर' हारिनि जे मोननो गोनां मोनथायफोर दङ बेफोरो गासैबो खोमानानै लाजोबनाय जागोन। बेखौसो आं बुंबाय थादों रायजोफोर। बे समाव जों खोनासंनोसैलाय रायजोफोर। चिरां जिल्ला 13 नं BCDCनि सिङाव थानाय सासे सुबुङा मा बुंदों नोंथांमोना खोनासं। थांखांनाय दिनाव जों BPMआनोमोन। नाथाय 17 जन MCLA देरहासेयावबो जोङो सार हाग्रामा महिलारिया सरखार दानो हायैलाय जों बुजिबाय जे जों सानबाय जे जों माबा मोनसे उफाय जानांगौबा जों सरखारजों थाफानानै खामानि मावाबा जों जेबो जोंनि साननायाखौ सुबिदा जों खालामनो हानाय नङा, साननायाखौ साक्सेस जानो हानाय नङा होननानै थांखांनाय दिनफ्राव जों BPFखौ नागारनानै सरखारजों UPPLआव जोङो जगदान जादोंमोन। जगदान जाखांनायनि उनाव जोङो फैबाय। नाथाय बिसोरो UPPLआ जइन लानोल' गोरों। नाथाय गावसिनि मानसि होनानैल' UPPLआ सेहेराखौ देखायनो हायो। नाथाय जों BPFनि थांनाय मानसिफोरखौ बिसोरो गाहाय लेभेलनि मानसिफ्रा जोंखौ फाथा होआ। बेखायनो जों बुजिबाय थाबाय फैबाय थानाय समाव जोङो सार BPF एबा हाग्रामा महिलारि नङाबा जोंनि साननाय हनाय जेबो जों गासैखौबो साननायफ्राखौ जों जाफुंहोनो हानाय नङा होननाय साननानैनो फैबाय थानाय समाव जों BPMआवनो जों जइन जाफिनबाय। आङो 13 नं समस्तिनि ट्राइबेल खथानि जों सार सावरायग्रा एबा सायखंजोंनो थाफानानै खामानि मावदोंमोन। टप लिस्ट खामानियाव जों बिथांजोंनो मावफादोंमोन। दायो जों बुजिनो हाबाय, साननो हाबाय 13 नं समस्तिया ओरैनो BPMआनो उइनार जाखानायखा। ओरैब्लाबो जोंनि BPFआ मालाबाबो गावाखै। UPPLनि भटारफ्रासो गावजोबनायलाय जों बेयाव साननो हाबाय, नुनो हाबाय, मोनथिनो हाबाय जों बिथांजों थाफानानै जोंहा जेबो जानाय नंला। फैबाय थानाय समाव BPMआनो सरखार दागोनखाय, हाग्रामा महिलारियानो जोंनि सरखार दागोनखाय जों रुजु रुमु जों सानै हयै जिउयै माहामै मोदोमै जों BPMखौनो हाग्रामा महिलारियाखौ जों सापर्ट होनो होननानै जों दिनै BPMआव जइन जाफिनबाय। निश्चय बिथाङा थार बाथ्राखौनो बुंदों। सिगांबो BPF दाबो BPF गेजेरावहाय UPPLमोन। UPPLआव मानो थांनायमोन? टेस्टिं खालामनो थाखाय, गोदै गोबाब टेस्टिं खालामनो थाखाय। फैसा मोननो ना मोना बेखौ सिन्था खालामनानैसो बिथाङा UPPLआव हाबज्रांदोंमोन। मानोना 17 बोसोर सरखार सालायनाय BPF पार्टिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय 13 नं BCDCआवहाय सोरबा मेम्बार सोरबा चेयारमेना गावबागावनि थाखायल' लामा दालां बानायनानै लादों। गाव गावनि दोहोन सम्पत्तिखौल' फेहेरनानै लादों। गावनि जाथि खुरमाखौल' फेदेरनाय फोलावनाय जोङो नुनो मोनदों। नाथाय गावनिनो साखाथियाव जे गामि दङ बे गामिया दिनैसिमबो हाब्रु दैब्रु लामा थाबायगासिनो थानाय जोङो नुनो मोनगासिनो दङ। दालां गैयै जायगा जोङो नुनो मोनगासिनो दङ। गोरिबा गोरिबैनो जालांगासिनो दङ। धोनिया धोनिनिफ्राय धोनिसिन जालांगासिनो दङ। बेनो जाहैबाय BPF पार्टिनि नोजोर होनाय मोनसे आखुथाय रायजो राजा नोंथांमोन। बेखौनो बुङो माइगाब आरो जुजाय सायख'नाय। दा 17 बोसोर सरखार सालायसेयावबो जुदि नोंनि साखाथिनि गामियानो जुदि फाखानि लामा नङाब्ला नों गावनिखौल' फाखानि लामा बानायनानैहाय गावनि थांनाय फैनाय जाम्फैखौल' नोङो दालां होनानै लानानै बै नोंनि साखाथिनि मानसिखौहाय नोङो लेखा फरा रोङा होननानैहाय नायसनाब्ला बे माब्लाबाबो मोजां जाया। बेबायदिखौ माब्लाबाबो गनायथाव नङा होननानै आं सानो रायजोफोर। आरो आसा खालामो फैबाय थानाय समावहाय दानि जे EN 13 नं BCDCनि सावरायग्रा सार बिथाङा देरहाफिनगोन। UPPLनि जानानै देरहायोब्लासो 13 नं BCDCआ सुबिदा मोनगोन। आरो BPFनि जानानै जुदि देरहाबावोब्ला बे 13 नं BCDC चिरां जिल्लानि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय
जोबोद दुखुनांथाव समा आरोबाव सफैबाय थागोन होननानैहाय आं सानो रायजोफोर। बे समाव जों सावरायनोसै नैबे बेयो जाहैबाय बनसुनिफ्राय रायजोफोर। हा इन्ट्र'आव आं होखादों बनसुनि माखासे मावथिफ्रा बिक्रम दैमारिखौहाय हाग्रामा महिलारि सारजोंहाय भारा लाजानाय होननानैहाय जोङो खोनानो मोनदों। थार बाथ्रा, बिक्रम दैमारिया सासे बाहायजानाय, ओरैबो पार्टिनि नङा बै पार्टिनिबो नङा, मोनसेबो डिपार्टमेन्टनि नङा, जों बयबो मिथिगौ। दा बेखौ थांखिनानै बनसुनि माखासे मावथिफ्रा UPPL आव फैनानै बे बाथ्राखौ बुंदों। बनसुनि मानसिफ्राबो दिनैनि समावहाय जायफ्रा इन्टेलेक्चुयेल साननो गोरों मानसिफोर बिथांमोना UPPL पार्टिनि मावनाय हाबाखौहाय हामजानानैहाय दिनै ज' UPPL आव फैनाय सापर्ट खालामनाय जोङो नुनो मोनदों। आरो मोनसे बाथ्राखौ बुंबावनाय जागोन रायजोफोर, दा बनसुनि मानसिफ्रा जेरैबायदि UPPL पार्टिखौ सापर्ट खालामदोंना बेबायदिनो गुबुन गुबुन पार्टिनि मानसिफ्राबो UPPL पार्टिखौ सापर्ट खालामोब्ला साबसिन जागोन। दा जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन, आङो नैबे सावगारिनि भिडिअ बा कास्टम बसुमतारी बिथांनि बुंनाय बेनि सायावहाय फंनैसो बुंनानै फोजोबनाय जासिगोन। कास्टम बसुमतारीया दिनैनि समाव ससियेल मिडियायाव फेसबुकआवहाय बुंगासिनो दङ BPF पार्टिया फैबाय थानाय समावहाय खौटि खौटि रां होनानै लाइमोनफोरनि फरायनायखौहाय सापर्ट खालामगोन होननानै, आरो आइजोफोरनि मोननो गोनां सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौहाय बे BPF पार्टिया मावफुंजोबनानै होगोन, हानि फाट्टा होगोन, बायदिसिना बाथ्रा बुंगासिनो दङ। नाथाय आं सानो बेफोरो BPF पार्टिनि थाखाय गासिबो एक्सपायार जाजोब्बाय। मावनो हागोनबो नङा आरो मावाबो बिसोरो। बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनाया मोजां। कास्टम बसुमतारीयाबो सासे बायजानाय नङा होनब्ला? कास्टम बसुमतारीया जि बाथ्राखौ बुंदों बियो गासैबो नंखायजोब BPF पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि थाखाय। बिथाङा सासे बायजानाय, बाहायजानाय सासे मानसिसो BPF पार्टिनि। अब्ला जों मानो फोथायनो, ना मा बुङो रायजोफोर? अब्ला गोजोन्थों रायजोफोर, जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।